बा मा एसेबां फन खालामबाबो फन हमालै बिजि है मा बुंनो आरो दिनै मा सानावनो दखान खेवनायदों नामा नोंलाय दखानखौलाय बेनोथ' र' नों मानो फनखौ हमा एसेबां फन खालायगासिनो मा बाप्रे गार्लफ्रेन्ड मोननायखाय लोगोखौ बावगारबायसो ना थै मा जानला मोनला बुंबाय थायो साला हर थाना फैनो मोन्दोंथ' गार्लफ्रेन्डनि न'आव बेनिखायनो लेबेलानो बारा जादों आरो ना थै जाबा नङालै आं हरसिगौमोनसो फनखौ हाबिलायानो फन हरदोंमोन मामोन ओरैनोब्रा मामोन जालायनांगौ नोंखौनो मा खालायखो मा माखौ होननानै फैबायना फैयाखै बेनिफ्राय होनबा बाजैमोननि न'आव हर थाना फैबाय नोङो गार्लफ्रेन्डनि न'आव मेगन साबायलां आं नोंखौ साला साख्रिबो मोनबाय बे बोसोरावनो गार्लफ्रेन्डबो मोनबाय आंहासो गैया जेबो साख्रिखौथ' नाङा र' गार्लफ्रेन्ड मोनबाबो जागौमोन सासे गावहासो लाबाय आंनोबा सासेबो होआ नागिरना अ बेटा बेखौनो बुंनो फैदों नोङो मेगन सायाबा गार्लफ्रेन्ड मोननायबा जागौमोन आंहाबो सासे थै जाम्बा जानला मानला बुंबायलै बिनिफ्राय नों जे हाबिलामोननाव हर थाहैबाय रावबो जेबो बुङाखै जेनेबा सोर सेंग्रा मानसि बेबायदि जेबो बुङाखै मा बुंनोखाय हेल्प खालायग्रा मानसियानो गैखाया रावबो बेबायदि प्रब्लेमनि समाव हेल्प खालायदों मानसिफ्रा मोजांसो मोनदों मा गाज्रि मोननोखाय बा थेवबो गिथाव बाथावनो सेंग्रा मानसि हाबा जाया मुजिया नों गार्लफ्रेन्डनि न'आव बेबायदि हर थाना फैनाया बा गिथावनालै जेबो बुङाखै नोंखौ मानसिफोरा मोनथियाखै नोंखौ बयफ्रेन्ड होननानै सोङाखै नामा सोर मा सोंबाय थानोब्रा बेबायदि प्रब्लेमनि समाव थांनायखाय मोजांसो मोनदों आं आरो ओरैनो थायाखैना फैसा होबोदों नांगौनि बुस्थु नांगौ बुस्थु होबोदों जेबोआनो गैया जाजोबदोंमोन न'आ खामग्लिजोबनानै नांगौ बुस्थुफोरखौ बायना होजोब्बाय गामिनि मानसिफोराबो नुदोंना बायना होनायखौ मोजांसो मोनदों बिसोरनोलाय मा नांगौ सोर मा फैदों आलासि होननानै सानदों आरो थेवबो खिन्थु आं गोसो सिं बिराद गिना दंमोन दे नोंखौ बेबायदि हारसिं थांदों होनना खोनानायखाय नंगौ थेवबो आं आरो गिनाय मोनदोंमोनलै सिनायफेरा मुंफेरानो मालाय गामियाव बेबायदि थांनो मा बोरैबा मोनोना हारसिं मोनो मोननायालाय थेवबो आंथ' इन्जय खालायनो थायाखैना आंहा हेल्पसो खालायनो थांदों दे जायखिजाया नोंबो गासैखौबो मोजाङै सेटेल खालामना गारबोबायबालाय बिदिनो हानायखिनिखौ एसे होबोजोबनो हायासै आरो थांनायाबो सहैनाया गोबाव जाबाय आरो दिनै बिगोमायाबो फन खालायगासिनो खामानि दङ होननानै फैनांगौ जाबाय आरो आं ट्रेनिङाव थांनायनि उनाव नोंसोर मालाबा थांबानो जाबाय ज'नो आं गैयियाव नोंसोर थां आरो थांगोन मा टेनसन लादों नोंलाय आइया बे मोनसे डिसिसनखौ लानानै बिराद मोजां खालायखादों आंनि जिउआ हाबिलाया बेसे खस्थ' जानानै दङ मालायनाव खामानि मावनानै मालायनि खि सुनाय हासुदै सुनाय बेसे दुखुनांथाव सिरि बेसेबा सैमा बायदि बाहायजायो आंनि जिउआ आं बेखौ महारानि बायदि रानि बायदि दोननो लुबैयो बियो आरो अबाव मालायनि खि हासुदै सुहोदों बेसेरिया बेसे दुखु मोनो आं अयथासार दुखु मोनो आङो सानखांब्लाथाय आं जायखौ मोजां मोनो बियो बेबायदि अन्थाव बाथावनो मालायनि खि हासुदै सुनांगौ जादों आं एसेबां धोनिनि फिसाला जानानैबो आं बेखौ साला महारानि बिदि दोननो हायाखै साला आइया एसेबां स्ट्रिक्ट एसेबां रांखिनि साला बे एक्सिडेन्ट जानायनिफ्रायथ' न'आव दङ फैसा गरसे मोजाङै दांनो मोनाखै आं बे आंनि जिउआ बेसेरा आं जोंफोर हरनाय मबाइलाबो गाज्रि जाबायनो बियो मायबा किपेडनि मबाइलसो लाबाय थादोंनो दा आं बेसे नायनो लुबैदों आं हाबिला सनाखौ नायनोनो मोनला दा फैसा थानायबा आं फैसा सोना हरनानै मबाइल गंसे गोदान लानो होगौमोन दा फैसाबो गैथारा जादों बे आइयालाय मानो एसेबां खेफ्रि एसेबां रांखिनिलै बेबायदि आखुलायनो हौवाजों गारनो थांजादों नामायलै बिलाय अयथासार मोनद्रायोलै आं जोंहा बिमाखौ थेवबो आरो बिमा साननानै एसे माबायाव थायो आरो उन्दैनिफ्रायनो जोंखौ फेदेरबाय गाज्रिबाबो मोजांबाबो आरो माबा मोनसे बुंबा बे मोनसेखौनो बुंबाय थागोन नोंसोरखौ आंनो नोंसा बिफाया गारलांदों आंसो खस्थ'यै फेदेरदों होननानै बेफोरखौनो खोनासंबाय थानोबो बायो आं बेनिखायनो जेबो बांद्राय बुङाबो आं आइखौ माबोरैबा दुखुबो मोनो दिनै हौवाया गारनो थांदों बै आंनि बिफाया बिनि महरखौथ' नायनो गोसोआनो गैखाया आङो बिनि नामखौबो लानो बायो बे साला बिसोर मानो हाबा जानायथाय सानैजों साला गोरोबलायनो रोङाबा बिबो गोरोबलायनो रोङा बिबो रांखिनिबा मानोबा हाबा जानाय जाबा जानाय जोंहासो साला नांगौ बायदि फैसा मोना आइ फैसानि खमिथ' गैया आंनि न'आव बाट आं खामानि मावनो बायो बै अफिसाव खामानि मावनो बायो आं माबासो खालायनो लुगैयोमोन आं वाइन शपसो खालायनो लुगैयोमोन माने फुरा वाइन शप आरो ना गंसेल' नङा 10 खानसो वाइन शपनि मालिक जानोसो लुगैयो आं नाथाय बेखौथ' आं सानसेबाबो माबाखागोन सानसेबाबो आं वाइन शपनि मालिक जाखागोन 10 खान 12 खान 15 खान 20 खान जेसेबां हायो आं सानसेबाबो जाखागोन वाइन शपनि मालिक बेनिफ्राय आरो दाथ' आरो बिमाया गुवाहाटियावनो प्रजेक्टखौ लानानै ब्रान्स खेवमारनो नागिरदोंबालाय बेयावनो रुजु रुमु थाहैनोसै आंनि जिउजों बेनि उनाव सानैजों जोंहा बे अफिसावनो खामानि मावनोसै बेनिफ्राय फैसा खामायनोसै सानैबो हाबा जानोसै बेनिफ्राय वाइन शप होखानोसै आं बेबायदि अफिसनि खामानि बेजालफोरखौ मावनो हाया
दा थेवबो आंनि जास्ट आंनि सना माइनाव हाबिलानि थाखायल'सो आं बे अफिसाव एन्ट्रि मारिनो सानदों खालि दा आंनो हाबिलाखौ नांगौ आब' मानो दाबो फैयाखैबा माबोरैबा खोमसि जादों माथो अखासो हासिगोन ना माइबा अखा हाबा दसे सिजोबनांगोन न'आनो गब्लंजोबनाय आब'आ खामलाबो नागिरनो थांनो होननाया मानो दाबो फैयाखैबा आं ओरैनोबाबो सारअन्थाइ गावनायखौ बेसेबा गिखायो दा गब्लंथिं सारअन्थाइया गोलैबा गुमिया प्लास्टिक बायना गालांखादों होनो दा मा जागोन दे आब' दाबो फैला मा जाबावगोन दा जोङो माब्ला फाका न' मोनबावगोन दे सिखावाबो साला फाका न'खौसो सावनो मोनदों बे बायलाखौ सावनायबाबो आंहा फाका न'आव थानो मोनगौमोन दा बे गब्लंनाय न'आवसो थानांसिगोन अखा हानायाव आरो सारअन्थाइबो गावसिगोन सारअन्थाइ गावनायाव गब्लंथिं सारअन्थाइया हाबनानै आब'जों आंजों थैबा मा जागोन दे आं दसे एफा उन्दैयावनो थैनांगोन फरायनोनो मोननाय नंला मा जागोन दे दा मानो सिखावा आंनि फाका न'खौ सावनांगौ दे मानो सावनांगौ जों थैसिगोन ना दा सारअन्थाइ गावजानानै मानो सावनांगौ दे जोंहानि न'खौ दा अखा सिजानांसिगोन ना जोंफोरो दैबो हाबगोन मा खालामगोन दा सुखि खामलाखौनो मोनासै माथो अखा हासिगोन बायदि मोनदों आं अहाय दिनै नोंसानि प्रब्लेम समावसो खामलाखौबो मोनासै अखा हाबा सेरजोबगोन मिन्थिबायना आं बिराद टेनसन जाबाय सोरखौबा मोननायबा हामगौमोन सासे मानसि दङ बै सगावसो नाथाय दाथ' सगाव थांनोबो एसे गोबावबो जासिगोन न'आवबो ओंखामबो संनांगौ आंहा सगाव सोरबा सिनायनाय दं नोंहा सिनायनाय माने सासे बोराय फैहाय गिदिर मावना होयो बेबायदिनो ओमफ्राय दा दिनैबा फैगोन ना फैया माबा आं बेलासि थांबा माबागोन दे बोरायखौ लोगो मोनबा खिथागोन दे नै दा अखा हाबाथाय जोंनाव फैबानो जाबाय सानैबो सुखि मालायफोरनो आरो आं बेसे टेनसन होबावनो सुखुलासो आं गावखौनो गाव टेनसनल' होयो आं आयौ हाबिला मा सिख्ला मोनजानो बेलाय अखुमाव गाखोनो बाथ्रा बुङोब्लाय आयौ रोङाबो गानो अबावबा जानजाय आथिं आखायसो बायना थागोन नाङाबो गानो नै जोंनाव थाफै दा दिनै अखाया हायाबानो जागौमोन मालायखौलाय बेसेबां नेबाय थानो मानसि मोनाबा गावबा गावनो खालायना लांनांसिगोन आरो उफाय गैया आयौ थैबाय आं माबा मोनसे जाबालाय जाबा जागोन थेवबो आं दिनै खालायथारनांगोन सोरखौथ' मोनबावनो दालाय बेबायदि समावलाय उखुमाव गाखोनानै प्लास्टिकआव होथारनांगोन आं इथा सिथा माबा बे जरा लागायनायबाबो होथारनोसै नङाबा जिफोराबो सिजोबगोन दे होनबालाय होना नायबानो जाबाय बेनिफ्राय हाया मोनबाथाय जोंनाव फैबानो जाबाय दे सुखि थाथ'थ' थांसै आं दे थां मोजाङै मावबानो जाबाय गोलैलाबाय नङा नङाबा सानसे बायना थागोन औ हेल' बेबि बिदिनो थां माबालै बेड निउस दिनै थांनाय जानाय नंला मा बुंदों नोङो फैला मानो माइसिबो बुजिनो नाजाया नोंलाय आंहा फैसानि बेसेबां इम्परटेन्ट जानानै दङ फैसाखौ मोनगोन होननानै आं नेनानै दङ नोंखौ फैगोन होननानै मा फैया जालायखौ नोंलाय माबायदि नोङो फैसाखौसो बुंग्रोदों नों आंनि बाथ्रा बुङाखैयानो आंखौ लोगो मोननाय नङा दि बेखौ दुखु मोनाखै नोङो बेखौ मा बाथ्रा मोनाखै फैसाखौसो मोननाय नङा होननानै सिगां बुंग्रोदों माबायदि आरे बेबि नङालै माने नोंखौथ' लोगो माने नोंखौबोथ' दुखु मोनदोंआनो आङो नोंखौ नुनाय नङा होननानै थेवबो माने बेबि नों मिथिगौना बिराद फैसानि प्रब्लेम जाना दङ बिराद टेनसन जादों आं थैनोसो गोसो जालायलांबाय फैसायानो गैया जाथारदों नों बिदिनो खेबफ्रोमबो नोङो फैसाखौल' गिबियावनो गोसोखांग्रोयो आंखौ गोसोखौनो खांखाया नोङो मोजांखौनो मोना नोङो आं जेरैबायदि नोंखौ गोसोखाङो नोंखौ लोगो मोनाबा जेरैबायदि टेनसन मोनबाय थायो नों बेबायदि मोनानो आंखौ आंसो फाग्लि बायदि गोसोखांबाय थायो फाग्लि बायदि मोजां मोनो नोंखौ नों आंखौ मोजांखौनो मोना खोमा बेबि मानो बिदि बुङो गोसोआवसो दंना मोजां मोननाया देखायनो हानायबालाय देखायगौमोन मानो फोथाया सना जानाय लोंनाय उन्दुनाय नोंखौनो गोसोखाङो आङो नोंखौनो मोजां मोनो थै फैसानि प्रब्लेम जानायखायसो आङो बेबायदि बुंदों सना नै मानो बुजिया बिदिबा रायज्लायलाय आं दोनदो दे रागा जोंनाङा नंगौ दे दोनथ'नाङा रायज्लायगोन आं गाबोन थांथारगोन दे नों टेनसन लानाङा फैसाखौ होगोन दे आङो गाबोन थांथारगोन माबा मोनसे खालायनानैबाबो नोंनो फैसाखौ हैथारगोन आं अखाया हामारथारबायसो नै राजा अख्रां न' सिङाव दंना गैया नोङो दसे उनाव होबाबोथ' जाथारगौमोन आं प्लास्टिकखौ सायाव होनो हानायमोनबा अखायासो हाग्रोबाय सिजोब्बाय राजा जाला दा सासेनो रिसार्ज सोना हरनो होननानै बुंबाय आङो गार्लफ्रेन्ड सासे आजा नेगासिनो रिसार्ज नांगौ होनना गाख्र'गासिनो ओजों आरो गार्लफ्रेन्ड सासेनाव फैसा बिबाय होगोन होननाया बियो आरो फैयासो जालायबाय बिनिफ्राय मोनबा बिनो रिसार्ज सोना होगोन होनना सानदोंमोन
क्या किस्मत रे बाबा गार्लफ्रेन्डफोरखौनो दसजनसो लानानै फस्थायनाय बायदिसो मोनबायलै आङो फैसाफोरानो थोला बि सासेया रिसार्ज बियो सासेया जानो मायबा बियो सासेया मायबा बियो दै सासेया दख'ना बियो है दा आंना गोसोआ सासेजोंनो अहायाना साब्रै साबा नांखागौ जानो मानसिफोरा सासे गार्लफ्रेन्डजोंनो माबायदि थाबाय थायो आं हले अगालेले मोनजोबोलै अहाजोबो हायालां सासेजों थाबाय थानो सासे गार्लफ्रेन्डनि मोखांखौ नायबाय थागोन होनबा दै जाथारलाय आंनो साब्रै साबा नांखागौ बे दिसारानिया एसे जाम्बिबि बाखि गार्लफ्रेन्डफोरनोथ' आंसो होजोबो नाथाय बे सासेया एसे जाम्बि टाइप फैसा बिबानो हरखायो बेनिखायनो लुथिगासिनोमोन आङो दोनै आरो माबा फैयासो जालाबाय जाम्बिया खायसे लोगोफ्रा बुङो आंना मा साब्रै साबा गार्लफ्रेन्ड लायले होननानै आरे जाय लोगोआ बुङो बिसोर गावनि महरखौ नायनाय गावनि महर आरो आंनि महरजों रुजुनाय नाय आं बेसे हेन्डसाम एसेबां हेन्डसाम जाना आं सासेल' सिख्ला गोसोथोगोन आरो गावसोरा साइस फाइस गैया सासेखौनो मोना आंहा एसेबां हेन्डसाम बिदिन्था राजा आं जाबाय हेन्डसाम सोरबा सिख्लाखौ ओरै मिनिनानै मिनिस्लुना देखायबानो बे सिख्लाया आंनि थाखाय फाग्लि जाखायो अखा हाबाय नुदोंना आं खामलाखौनो मोनासै मा खालामदो दा मोनाखै दा मा जागोन होनबा दा दसे दै बाना जाजोबसिगोन होनबा माबायदि न'आनो दै बुरथि जाजोबसिगोन दैजों बुंजोबसिगोन दस' आब' मा खालामनो दा जों अबाव थांनो जों गुमैजों थांफाबाबो जागौमोन अखा हाबाय गिसै आंहाबो दै बाना जाबाय गिसै आंहाबो दै बानायाव आइ बाबाया थैदोंमोन गिसै आङो थाला थौदांसै गाबनाङा राजा गिनाङा आं दंना आं मिन्थिगौ नोंनि गोसोआव गिनाय हाबनानै दङ नोंनि आइ बाबाखौ लानानै बेफोरखौ बाथ्राखौ लानानै नोंनि गोसोआव गिनाय हाबनाय दङ बे अखाखौ लानानै दैबानाखौ लानानै नों गिनाङा आं दंना माबा मोनसे खालायगोन नै प्लास्टिकआथ' दंखायोना खुमिया लाबोनाया माबा गुथाल लाबोनाया बेखौनो आं उखुमाव गाखोनानै होनसै इसाबोथ' दंखायो माबानानै होनसै आङो माबायदि गाखोगोन उखुमाव गाखोगोन दे आङो मोनसे आइडिया दङ आंहा थौ माबोरैथ' आंखौ एसे मदद खालाय नोङो अखाया एसेल'सो हादोंना दा बांद्राय हाबाथाय हानाय नङा थौ एसे हानो फै